Michael, ADC area was around 5 million. Illegal migrant, उत्तर महारानीपुर खुआनी और जोंनि कैसा रैली कतरमा खालायका और रैली नि कैसा स्लोगान वन त्रिपुरा वन बॉयज बांग्लादेशी पोस्ट बैक अमकाचिनि स्लोगान तीन और कसाका तामनि इंगाका त्रिपुरा हावो ताबुक साल ब्रुम ब्रुम ताबुक दिन बाद करिखा बांग्लादेशनि बर हापाय माने आगिनि तो हापसुकानो लक्ष लक्ष और टन दङो किन्तु ओ इलिगेल माइग्रेंट न रायदा तै खायो तिखायनानि बागै मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर सेंट्रल गवर्नमेंट होते नोटिफिकेशन तिखलाई जाका किंतु त्रिपुरा अब ताबुक कार्यकरी खलाई जागिया तिनी बीजेपी शासित राज्य गुजरात निनिंको खाइका गुजरात और एक्शन थांका तारपरे निनी महाराष्ट्र एक्शन थांका हरियाणा एक्शन थांका दिल्ली एक्शन थांका निनी उड़ीसा एक्शन थांका त्रिपुरा राज्य खाइतांगे तिनी खलाई जागिया तिनी आसामनि मुख्यमंत्री बुसावैसावो आनोरा कोनो इलिगल माइग्रेंट तंगमांगला बिनि वेरिफिकेशन खाइनानि स्पष्ट भावे मीडिया बसकां फाइसा पायो लोकोनि बसकां फाइसाव सिनरनि मुख्यमंत्री का तांगे तिनि निरब तांगे बकक थाइसा साया एबं ओ सेंट्रलनि जे नोटिफिकेशन फाइमानि परेवो बिनि उचित तंगमानि बिनि दायित्व तंगमानि जे और काइसा सर्वदलीय मीटिंग खालायनानि तंगमानि आं तिनि ओ पान्डानि बिसिंतै ओ रैलीनि बिसिंतै आं साना नायो माननीय मुख्यमंत्रीनो इमिडिएटली और 30 दिन पुंगियासंनि सिगांनो काइसे सर्वदलीय बैठक आसुगै और इलिगेल माइग्रेंट नंनो बाहायके नायथो तिखालायनानै वेरिफिकेशन बाहाय खायनानै अमरनतै ककचाप काइसे पान्दा खायका खाय बिलायनो काहामनाय ताते जों और भारतवर्षनि जेटा चिनि सार्वभौमत्व जाय निरापत्ता अब काइसे छिको दुंनाय आबुनि बागैनो जों साननानै नायो जे अबिलम्बे त्रिपुरायावबो ओ गुजरातनि हाय ओ दिल्लीनि हाय महाराष्ट्रनि हाय त्रिपुरायावबो इलिगेल माइग्रेंट जारा फाइट दंनाय बर नंगुन इनका और ताकाइसा जों नुखौ गोबां मा एलाकायाव कलनि दङ आगरतलाव कलनि दङ आगरतला सचिन आगरतलानि हठात कलनि दङ आरो निनि डाकाया कलनि दङ आरो निनि श्रीलंका कलनि कटर कटर तां दंखा ताइ निनि लामा किनार किनार सरकारि खास जागाव बस्ती तांगै तंग दङ अ इलिगेल माइग्रेंट न विरुद्ध देखा तिनि सरकार तांगै कक खाइसा पन्चाय तांगै नरनानि व्यवस्था खाया तांगै बर कक साया तिनर दुइजन संसद दङ चिनर एमएलए दङ मिनिस्टार दङ तांगै बर कक साया सुतरां त्रिपुरा कि भारतवर्षनि आঞ্চলিক यादा कक ताबुक लुकरबो सोंगो आंनि निजेबो सोंगो एबं लुकरबो सोंगै दङ मिया आं जखन लाइभ खायो गोबां क्वेश्चन फाइका आबनि बागै सुतरां जों रिक्वेस्ट खायनाय जुदि सरकार 30 दिन बिसिङाव जुदि कोनो एक्सन थांया गाकाय 30 दिन परे सारा त्रिपुरा हड़ताल शुरू चेंगनानि शुरू खायनाय ताइ जों आफ्रो अ जे सिरिं सिरिं जे रैली अबताय तंगनाय आफ्रो काय जों माथा नखरनाय एबं हड़ताल चलिनाय और अ बांग्लादेशिनो तो भोट बैंक खायमानि बागिनो तिनि विभिन्न राजनैतिक अजामार नेतारक तिनि सिरिं सिरिं तंबलेना तिनि और राजनीति कक जुदि सानानै थाका तिनि कांग्रेस सिरिं सिरिं तिनि बीजेपी सिरिं सिरिं तिनि निनि उनको तामिनानि बनो सीपीआईएम बरक सिरिं सिरिं एबन कि आঞ্চলিক दल तिनि आईपीएफ टिबो सिरिं सिरिं हा चिन त्रिपुरा मथानि हयतो काइसा कुसु जागा विच्छिन्न भावे तब चलिबो दंगो ताइ अन्य आঞ্চলিক दल तंनाय तांगे तिनि सिरिं सिरिं गोबां नेता यूट्यूबर इवो त्रिपुरा लैंड सानो गेटा त्रिपुरा लैंड कक नक बिसिङ हाबै साइ दंगो किन्तु तिनि इलिगेल माइग्रेंट बांग्लादेशनि बरक अवैध भावे फायै निनि हा सेगै तंमाने निर्माण सेगै तंमाने अबने बागै तां कक्साया तिनि पार्वत्य चट्टग्राम तिनि एडिसि जोंनो खन्यरि रिमाने त्रिपुरासन जागा हेने तिनि पार्वत्य चट्टग्राम बरक फायै आरो हाबै एसटी सार्टिफिकेट तिखलाय तिनि सुजुग सुबिदानो बरक बुक खाइ दंखा अ कग्रनो वानसुना जरा फाइका आबने बागै सावो जों पार्टीनि बरक पार्टी बरक कग्या पार्टी कतरिया जाति सि कतर हिंगाकाय अ जातिनि फ्लेग नतुई नेशनल फ्लेग नतुई जों माथमा नखलायनाय आबने बागै नां जतनो कयो जत दलनि बरक नेता लुकोसि सलामो लुकोनो आसिक बसर नेता सलाम तो अनेक मंत्री का अनेक एमएलए का जों कमाय थांका कमरते सेगजाम जन कमाबाय था तब लास्ट चिनि बसा बतै बुसुकनो थिनांताम कलां थानाय
प्रश्न फाइबो साफाइका आबुनि बागैनो जों इलिगेल माइग्रेन्टनि एगेन्स्टआव केन्द्र सरकारनि जेता नोटिफिकेसन थैनो जों सावो बरनो नायथुगै तिख्लायनो नंथ'यो